दैया बारनो हाला देरजोब्बाय नै नेबाय थानांबाय मानसिफ्रा अरे कहना क्या चाहते हो खामानि मावनो थांगासिनो मा बुङो मा खालामगोन मा मावगोन अन्थाइ खनगोन गेजेर न' लुनो अन्थाइ खनगोन अन्थाइ नै बेयावबो जमा जाबाय मानसिफोरा अन्थाइ खनगोन जोंथ' दैजों गाखोनो मोनखादों ट्रेक्टरखौनो बिराद इन्टारेस्ट ओरै माइ गायग्रा दां बिसोरो नै ना खोथिया फुग्रा सिख्लाफोरा गाखोबाय नै गाखोजेनबाय दैमायाव मोनफैबाय दैमायाव दा अन्थाइ खनसिगोन आरोना जों रायजोनि फाउन्डेसन न' बानायगोन कमिउनिटि हल बेफोरनि अन्थाइ खननो नागिरदों आरोना दिनै दा फैजोब्बाय दै खननोसै दैबो देराखै आरोना दिनै दैबो देराखै ओंखायनो आराम जागोन खननोबो ओइथि थांगासिनो ओइलाय ट्रेक्टरा जों खनहैसिगोन आरो अन्थाइखौ ओइ अन्थाइ खननायखौ नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना सानसेयाव खै ट्रेक्टर हागोन जों दिनै नायनोसै आरोना बेदरबो संजागोन बेयावनो ओंखामफोरबो लाखाजोबदों नै बेगाव बानानै लाथाबो लाखादों दै गासिबो लाखाजोबदों आरोना इन्टारेस्ट जागोन दिनै जमा जमा खौसे खामानि मावनायाव ना थांसै बिराद इन्टारेस्ट जागोन बिथिं थांग्रा गामिया दलं गैया दै बारनांगो दैज्लांबा बिराद खस्थ' आरोना नै ओरै गिदिंना थाङो अखा बोथोर जाबाथाय दै देरबाथाय आरो गैला बिसोरा बारनो हानाया बिराद मुस्किल दैया दाथ' बारनो हादों अखा फैबाथाय आरो गैला नै सिङाव अन्थाइ दङ मा दङ मिथिनो मोना आरोना थांलांसै जों दा खनहैनोसै नायलांबाय थादो दा बसफोर जेनबाय बिखौ जेनबाय खावख्राव खख्राव गाजा वा खर' खालायलायदों माथो ड्राइभारा नै लागाव थिखादो थिखानांसिगोन थिखाना आरो अन्थाइ नै नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जों थिखांबाय थानोसै ट्रेक्टर गंसे लांजेनबाय ट्रेक्टर गंसे मोनहैजेनबाय 20 मिनिटआव 10 मिनिटआवनो ट्रेक्टर गंसे खालामबाय थाना 10 मिनिटआव दंबावो मेरलासोनि होलांबावनोसै बेखौ लांगौ ट्रेक्टर गंसेया मोनहैखाबाय ट्रेक्टर हायो दिनै नायदो आरो ट्रेक्टर लांनायखाय ट्रेक्टरा लांबायना आराम दैयाव नायलाय थान्दा थान्दा आरामसे गेलेजोबनाय दैयाव आराम ना खामानि मावखांनानै दैयाव गेलेनो आबै दा हासु बिसिना मादोंब्रा दैयावनो हाबायलै थिंबो हुदों सेन्देलबो हुदों गन्दल साफा जाबाय आखिया दोलालाय होबाय माथो हुनानै बस माथो गोदान अनलाइन खालामना लाबोनो हायासै नोंलाय सेन्देलखौ हुनानै मा फुसदों नोंहालाय जों दा बाजाराव फैबाय अमा बेदर लांफैब्रबदों
दै संहैनोसै लांनानै बरिया संना जाहैनोसै ना मा बुङो लोगोफोर नायबाय थादो एवबाय जानोसै दायो अमा खामानि मावनायजों लोगोसे जानायबो थानांगौलै ओंखायनो बुंबाय जोङो गोलोमफुंलायनाय मावखाबायना ओंखायनो दा जानोसै बेदरजों कंट्रोल कंट्रोल बेदर एवगासिनो लोगोफोर नै एवदों बेदर अमा मारै जाखो कालारा बरियानो जानोसै दा गोदौबाय बेदरा जासिगोन दसे उनाव मोनजासिगोन नै बाबुमोना दा आरो ओंखाम जानाय समाव ओइ थिखांबावदों माखासे आरो हाजोथिं नायलाय माबायदि महर लादों बोथोरा नै दैयाथ' देरबोगोनलै दायो दैयाथ' गिदिर जाबोथारगोन बे नायलाय माबायदि अखा फैदों देन्जार अखा फैबा हाजोथिं नायलाय दैया दानो देरबोब्रबगोन बियो देन्जार ओइ हाजोआ अखा हासोदों अखा इसोर बाबुमोना दै देरजानो गिबाय बिथिंबो गारि खुन्था लाबोदों हायबायलै अखाया गोगोमैनो हाजोआव हायनायाबा दायो ओंखाम जानांसिगोन नै बेदरफोरा लाबोबाय सफैबाय ओइ मोनजाबाय लाब बस मोनजाबाय बारा जानो हाया नंगौ नै जाबायलै गासिबो जाबायलै रानना होबाय संग्राया रानना होनांगौ उपाय गैया दायो जानोसै उनाव संजोबना एसे प्रब्लेम जाबायलै खामानिया दसे ब्रेक थाथ'दों फासिना थानो आरो दैया गल' गल' फैब्रबबाय नायलाय दैया देरबोब्रबबायानो नै अखा फैबायना अखा फैनायखायनो दैया गिदिर जाबोब्रबबाय आरो दा बारनायासै नै हाजोथिं अखा फैनायखाय दैया देरबोब्रबबाय जाबाय दानिया दैया गोदो फैब्रबबाय लांगासिनो अन्थाइ रोगागासिनो दै बारनो हाला नै बैथिंबो ज' जाना थाबाय नै दै बारनो हायिफोरा हाजोआव अखा फैनानै दा जोंहा अन्थाइ थिखांनायफोरा थिखांलायनोसै नै स्कुटिखौ दै बारनो हायासै दा ट्रेक्टराव दिखोना बारहोसिगोन नै बारहोसिगोन दायो ट्रेक्टराव दिखोनानै ट्रेक्टराव थिखांदों स्कुटिखौ नै थिखोबाय ट्रेक्टराव थिखोबाय लागो लागो थिखोबाय दायोबा लागो लागो आस्ते आस्ते आस्ते
Langbau. Wah, danger le, dia lah ni boleh dia. Ni boleh. Ni. Bye Langbau. Bos. Abai le. सेंग्राफोरनि अननायाव हाबाय ट्रेक्टरजों मा बारहोनो ना दे गासिबो हमलै सेंग्राफोर दे लाहामनिबोलै हैया जोब्बाय लास्ट गारि थांगासिनो जों दायो गैला रे एबारनिफ्राय लास्ट गारि भिडिअखौ माबोरै मोनखो नोंथांमोना कमेन्ट खालामना खोन्थाहरदो लोगोसे लाइक शेयार खालामना होगोन आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन आरो जोबजासिम भिडिअखौ नायनो थाखाय साबायखर सोलोंसैबो गासिनोसैबो बिदिबा जों इन भिडिअखौ एसेयाव दोनथ'नोसै आरो गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनलायसिगोन ना मा बुङो लेंग्रु दे साबस्क्राइब शेयार बाय